खुलुमबाय स्टुडियोआव दं आं खिलिखां ब्रह्म मेदाकादाव जिउ आबादारि दिहुनथाय केम्पनि लिमिटेडनि मावख'खौ बेखेवबाय बाक्सा जिल्लानि बेन्दोंआव थानाय मेदाकादाव दिनै आबादारिफोरनि मदद जानाय बादि जिउ आबादारि दिहुनथाय केम्पनि लिमिटेडनि मावख'खौ बेखेवबाय आरो बे मावख'खौ बेखेवनानै मुसलपुर जिल्ला आबादारि आफादनि आफादगिरि बाबुराम सरगियारि बिथाङा मावख'खौ बेखेवखांनायनि उनाव बिथाङा खौरां बिजोंनि सिगाङाव जिउ आबादारि दिहुनथाय केम्पनि लिमिटेडनि थांखिखौ फोरमायनानै बुंथियोदि आबादारिफ्रा आबादखौ दिहुननानै नांगौबादि बेसेन मोननो हाया जायनि जाहोनाव गोबां आबादारिफ्रा खहानि मोगा-मोगि जानाङो बेनि थाखायनो आबादारिफ्रा गावबा गावनि दिहुनथाय आबादखौ आबादारि आफादनि जोहै गुबुन जायगायाव फानहरनो हायो आरो थार मुलाम्फाखौ मोननो हायो बे बेखेवनाय हाबाफारियाव बाहागो लायै फारियै देबजित शर्मा एग्रिकालचार एक्सटेंशन एसएसएम बिक्रम नार्जारी परणश्रीफोरनि मासिगिरि उत्पल बर' आफादगिरि मेदाकाद दख'रा दुलाराय बर' फरायसा आफाद आरो गोबां आबादारिफ्रा आं दिनै नैबे मेदाकाद एरियायाव फैनानै जे मेदा ओनसोलाव मोनसे जिउ फार्मार प्रडिउसार कम्पेनि बे फार्मार प्रडिउसार कम्पेनि एफपिसि होननानै बुंदों बे एफपिसिनि मावख'खौ बेखेवना होनो मोननानै आंनि जिखौनो खोब गोजोननाय मोनदों जे दिनैनि दिनाव जे नैबे बिटिआर ओनसोलखौ जौगाहोनो थाखाय जोंनिनो सिएम प्रमद सारा गासै बिथिङावबो जौगानाय नोजोरखौ होनानै लामा सामानिफ्राय सोलोंथाइनिफ्राय आबाद बिथिङाव गासैखौबो जौगाहोनायनि थांखिखौ लानानै जायगा जायगा मोनफ्रोमबो जायगायावनो एफपिसि बानायनो बिथोन होनाय लेखा नैबे मेदाकाद ओनसोलावबो थांनाय 2023 मायथाइनि जुन दाननि 22 खालाराव जिउ फार्मार प्रडिउसार कम्पेनि हिसाबै बेवहाय गायसननाय जायो आरो बेनिनो दिनै मावख' लानाय जायो आरो बे मावख'आव आं मुसलपुर जिल्ला आबादारि आफादगिरिनि मासि लानानै बिथांमोननि बे मावख'खौ बेखेवना होफैनो मोनदों आरो बेखौ बेखेवनो होनायनि थाखाय आं बिथांमोननि दैदेनगिरिफोरनिसिम गासैनिसिमबो आं रोजा रोजा साबायखर बावदों जे थांखिया जादों जे जोंनि नैबे आबादारिखौ जोङो जौगाहोनोब्ला जोङो खालि जों आबाद मावनायजोंल' जाया जोङो जोंनि आबादखौ जोङो दारिमिन एबा कम्पेनि हिसाबै जोङो दिहुननानै जोंनि जिखिनि आबाद दिहुननाय बे आबादफोरखौ जोङो बे पेकेजिं खालामनानै गुबुनाव दैथायहरनो हायोब्लासो जोङो जोंनि थार मुलाम्फाखौ मोननो हागोन बे थांखिखौनो लानानै जोंनि बिटिआरनि सिएम सारा बेखौ गोबां नोजोर होनानै खामानिखौ मावगासिनो दङ आं आसा खालामो नैबे जिउ फार्मार प्रडिउसार कम्पेनियाबो जा प्रडाक्टखौ लानानै नैबे एफपिसिखौ दादों बेवहाय जाहाथे मोजाङै मोजां खामानि मावनानै जाफुंसार जागोन आं बेखौ आसा खालामो आरो नै बिथांमोनखौ आङो दिनै खावलायखादों जाहाथे नैबे एफपिसियाव रायजो राजाफोरखौ गोबां मदद होगोन आरो खामानि मावनायाव थुलुंगाखांहोगोन आरो गासै आबादारिफोरखौनो खौसेजों लाबोनानै खामानि मावनायाव हेफाजाब होगोनखौ आङो मिजिं थिदों साख्रि नागिरग्रा सुबुंफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां गिबि खेबनि थाखाय आरबि मेथमेटिक्स सेन्टारा बाक्सानि सदर मुसलपुराव गासै कम्पिटिटिभ एग्जामनि थाखाय गोदानै कचिं सेन्टार बेखेवनो थांगासिनो दं जायफोर सुबुंफ्रा गोजान जायगायाव थांनानै कम्पिटिटिभ एग्जामनि थाखाय कचिं लानो हायाखैमोन बिथांमोना बे बारनिफ्राय बे कचिंनि खाबुखौ आरबि मेथमेटिक्स सेन्टारनि जोहै मुसलपुराव मोननो हासिगोन बे कचिं सेन्टाराव बिथांमोना डाइरेक्ट रिक्रुटमेन्ट 3rd and 4th ग्रेड रेलवे एसएससी आर्मी जीडी अग्निवीर बैंक पुलिस आरो टेट आनजादफोराव जिरायनो हानाय बायदि रोंगौथि गोनां फोरोंगिरिजों फोरोंथाय होनाय जागोन बे कचिं सेन्टारनि सोमोन्दै आबुङै मिथिनो थाखाय 9101450597 6900584714 आरो 9365132228 जानबुं अनजिमायाव खौरां लानो हागोन